एलासिसारथिं बेरायनो फैदों एलासिसार रिजार्भआ बारबाय चन्द्रपारा मोननोसै बिजलिबारि ना बिजलिपारा बिजलिबारि न' खाथिबाबो जायगानि नामखौ मिथिला सिगाङाव मोनथियोमोन आं दाना मोनथिला जायगायावनो थाला नालाय जेबो मोनथिला बाहाय मेथाइ लानोसै नै जों फिसौखौ लोगो हमनो थांनो नागिरदों नालाय फिसौनि फिसाला आयं दं आयं उन्दै जुस फिसा मोनसे लाफा बाबा बे राजानो बे रंजानो थाखाय बुरजा गोसा जाया आरो जानो रंजानो मोनसे गुसु माबा जुस ला ओइ बाबा आइ माजा लानो ना स्प्राइट लानो स्प्राइटखौथ' बे गथ'नि थाखाय नङा स्प्राइटआथ' आंनि थाखायसो जायो स्प्राइटआ आंनि माबा बे गथ'नि थाखाय स्प्राइटखौ लानाङा अरेन्ज बा माबा बे जों दहाय लोंनाय बायदिखौबो लाजायो नङाबा माजा माखौबा ला ओइ थुनलाय रंजा फै बाहाय जिरायफैदो फैदो नै रंजाया आंनि आयंआ फैदो आबौसोना आयंसोना जिरायदो नै जोंना रंजा धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय रंजा आंनि आयं आलासि जाफैदों बिमा बिफानि न'आव नै बे आंनि फिसौ खानायखौनो माबायदि लायो आयौ हाबाब तुम काबा गया हाँ काबा गया नै थुनलाइमोननि न'आव हाबफैबाय जोंहा नै थुनलाइ बिमाया नुबाबो रायदावा गावहा हाथायफ्राव नुबाबो नुवाखैना ओइ जुखामा न'नि ना मा जाखो माबानि बसखाथानिखौ हो अबेहाय हालां बाजारा अबे जायगानि ए आं मोनथियाहाय आं जायगा सोलाय थाग्राखायनो जेबो जायगा नामखौनो बावलायलाङो नै जोंना आयंआ दुगाया जोंनि आयं दुगाया बेगखौनो लोगो हमनो फैदों जों बेगखौनो जोंखौ पिस्तुलजोंसो गावदों नै पिस्तुलजोंसो गावदों बोरै पिस्तुला देखायहरलाय बे आंनि फिसौ नै जोंनि थाखाय हांसो गोदादों हांसो गोदाबाय हाबाब हांसो बिमा बाब हांसो गोदाग्रायाबो जोंना हिर' खासोहाय हाबाब नै हिर'आबो नायखा सोरबा मोजां मोनबा खाथियावनो फैलाबायनाङा दे औ मोजाङै मोजां रायलायनानै फैनांगोन सोरबा मोजां मोनबा इन्जिनियाराव साख्रि मावनाय बाव इन्जिनियार कलेजाव
गिदिरबाबो फिसाबाबो ना नै जोंना आबै थुनलाइनि बिब'आ नै आबै थुनलाइनि बिब' गामियावलाय माथो नांगौ बोसोरसेयाव जायोना जाया माबायानोहाय ओइ मनिटाइजआ बोसोरसे नङाबा जाया दै नंगौ नंगौ बोसोरसे नांगौ लोंगोन आं बै गोजाखौ लोङा गुफुरखौ लोंगोन हो दिनै बिमाया माइ गायनोखाय फैयाखिसै माइ फुब्रब गायब न'आव बेलाय सान्दामारिया फिरफिलामोननि न'आव न' खाथियावना मानसियाखिहाय न'नि गोजासो दाख्लि ब्लक बानायनो होननानै एकदम हाखु दाखु मेंग्रुरु गायफैबाय एकदम नै हाब्रु हामा माथाजोंनो लामानि सोनाब गोथैबारिनि सोनाब हाब्रुआ ट्रेक्टरजों एवनाया मोथो हान्थु मोनलायो अबेबा फाग्लासो बिदियाव आं गाखोनो हायो खुनो हायो थाबायनो हाया ए गायखांबाय ए औ ओमफ्राय जोंना माला फोजोबो औ बे दैखौनो लोंगोन आं गोजाखौ लोङा बे गोजाया निसा थायो आंनाव नों लोंदो बे गोजाखौ नोंहा लोंदो आं गुफुरखौ लोंसै नै गुफुर माने दै सानसुथिखा थिखोनो बेखौ टिउसनाव लांफिननो हायो खोमा साननानै नै जोंना हो आं लोङा स्प्राइट लोंबोबाय आं बै लामायाव लोंनो मोजां मोना बे आयंनोलाय होआखिसै लोङा बेबो अरेन्ज लोंबोखाबाय बिसोर लामायाव ए लोंजोबाखै नै मालाय जोंहा फिसौ थुनलाइनि न'आव फैनाया नै आलासि नङा न'नि मानसिफ्रानो नै मालाय आं फैनानै बयबो ज' जाफैजोब्बाय नै बैबो फिसौ बैबो बे बिनानाव नै बे फिसौ नै आरो नै बाहाय गथ'फोर सानै गेलेगासिनो दं नै नै बाहायबो बोरमायाबो जि मोजां सुन्दरिखाय गोसोमनो ओइ हांसोआबो मालाय फालो हांसो दिखुरा आंखौ आदार होदों सानबायगोनहाय नै न' बिफाङावनो नै मालाय थास' बिफाङा आरो लकेल दाउफ्राथ' जेराव मोनो बेयावनो दंलाजोबो मोसौआबो बाहाय खाफैबावबाय नै दाउफ्रा जेराव मोनो बेयावनो दंलाजोबो बिराद माने जिउ गोनां दाउ अमा अमाया दंबावोसो बैयावबो लागाव अमाया नै बाहायबो हनै उन्दुदों माइ जिगाब सेराव बैयावबो हनै बिराद दङ आरो नै बहायबो माबा बयलार ना कयलार दाउ दङ नै आयै हनै बिरबोबाय बाखुदावदों आंखौसो आदार होनो फैदों नंखोना माखो लोगोफोर मालाय आंनि फिसौनि बिमाया हाबाब नै होबोजोब्बाय नै हांसोआ माया बाब अमाया आरो ओरैबो दंबावो हरैहाय माइ जिगाबखौ लाना फैबा नै अमा फिसाया हाबाब जिउ गोनां खेथि बिराद दङ हाबाब हा बोरमाया गलियाव खारखुमा बोबावबायसो नामा
नंगौथ' आरो आयै नै जिउ गोनां खेथि बिराद दं गाइखेर मोनो नामा बे गाइखेर सेरो आयै हाबाब हा बे खेथि जिउ गोनां खेथिखौ बे खेथि खालामनानैनो नै बे न'खौ लुदोंनो बे खेथि जिउ गोनां खेथिजोंनो बे न'खौ लुदों औ खेथिखौ जिउ गोनां खेथिजोंनो 2 लाख मोनो ना आयै आरो अमायाबो गिदिर गिदिर दंथारो आं थांलाहाय बै थाम्फैबारियाव मालाय बेबायदिनो खेथि मावो लोगोफोर नोंसोरबो बेबायदिनो मावनानै थाखा खामायनो हागोन सनाफोर नै बोरमायानो आथा खिथा खाथियाव फैजोबबावबाय लोगोफोर आरो जोङो हांसो बेदरजों जोसा ओंखाम जाखांबावबाय नाथायबा जों बेखौ देखायनाय जायाखिसै जा गोथाव जाखाबाय उदैयासो लेरलायथारबाय दे लोगोफोर बिदिबा जों दसे उनाव ओंखारलांसै बे न'निफ्राय ओंखारलांनायखौबो देखायगोन दे नै थांनोसै जोंहा थांनो हामबाय बेयो आंनि फिसौनि बिमा क'क्राझारनि जों दा क'क्राझाराव गुराय फखाय गिदिंगासिनो दं आं जेला थांगोन क'क्राझारनिफ्राय बिसिबा गोजानाव आरो माला सफैफिनगोन मिथिया अरुणाचलाव थांफिननांगौ उफाय गैया थांगोन नुगोनथ' आरो नै जोंना अनसुलि बिमा आंनि फिसौनि जोंखौ हांसो बेदरजों ओंखाम जाहोबावबाय मालाय अन्थाव बाथाव बोरमायाबो सोलाबफैबावो बोरमायाबो आंखौ अनबावबाय नै फैबावबाय जोंना फिसौनि बिफाया गसखाथा माने जों उन्दैयाव ज' न' खाथि खाथि देरबोनाय एसे जखर रायलायगासिनो दं आखायनो सिगाङाव लोगो मोनखानायखाय नै बे आंनि फिसौनि फिसाला आयं बोलो क्या बोलेगा बोलो हिंदी बोलने से भी होगा बोलो आयं का चैनल सब्सक्राइब करो और लाइक कमेंट दे दो बोलो इधर से देख के बोलो देने को लाइक देने को सब्सक्राइब आयं का चैनल सब्सक्राइब करो और लाइक कमेंट दे देना गावसो हा जालांबाय जेनेबा फैबावगोन र' खनसे दे होमबा थादो थालायलायदो दे गोजोनथोंसै थांसै उन्दैसिनसोदां दे गोजोनथों दे गोजोनथोंसै दे आयं जोंहा थांसै थांनोसै जोंहा ओंखारबोबाय आलासि न' नागिर फैलाबायनाय नै अमाया माबायदि हाब्रु गदागुदि अमायानो जोबनो थाङा हनै दाउ अमा जन्थु जिब जन्थु फिसिनानैनो मालाय न' लुलायबावबायनो अमायानो गिदिराथार अमा बिमा जा गोलावखा नै
आलि बायदि अमा फिफाबो दंमोन नो अफायबा आयु एफा गोजानाव आं थांलाहाय अमा फिफाखौ नायला आङो एफा गोजानाव ए बायहेरायावनो हाब अमा फिफाबो दंलायबावो हाब नै अमा फिफाया नै हाबाब गिथावथाव खाथारहाय मोखाङानो ओइयाव बोरमाया दंबावोसो थांलाहाय खाथियाव आं नै जोंहा बे रिक्साजों थांसै टाउनसिम थां दे राजा थां दे थां थांबानो जाबाय नाथायबा हनै जोंना बिमाया माइ गायनोसो फैगोनदां गाबोन आरो थां गाबोन बाय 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 थांबाय जोङो गोजोननाय लाबाय गोजोनथोंसै दै लोगोफोर बाय बाय जोबजासे नायनायनि थाखाय गोजोनथोंसै